एबार पुलिसा मोसौ फालांगिरिखौ गावाखै, मोसौ फालांगिरिफोरासो पुलिस अफिसारखौ गावथारबाय। बिनि सायावबो सावरायगोन। आरो लोगोसे सासे सुबुङा गावनि गोदोनाखौ हास'नानै गावनि खर'खौ महादेबनो बा गसाइ शिबनो दान होनो नागिरदोंमोन आरो होदानोमोन, नाथाय फेलें जाबाय। आरो दा बिथाङा गाज्रि रोखोमै गोब्राब सिरियास कन्डिशनाव फाहामसालियाव दंगासिनो दङ। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननैल' टपिक, बे मोननै टपिकआनो ओरैबायदि गिथाव बाथाव टपिक, बिनि सायाव जों सावरायगोन। अब्ला जों गिबि टपिकआनो जाहैबाय बा गिबि निउसआनो जाहैबाय बिहारनिफ्राय। बिहार रायजोनि सिङाव थानाय समस्तिपुराव सासे पुलिस ASI आ मोसौ फालांगिरि खालामग्राफोरजों गुलि गावजानानै बुथारजादों। गिबियावनो पुलिस अफिसारा मोसौ फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो एरेस्ट खालामखांनायनि उनाव ASI अफिसारा बिसोरखौ बा मोसौ फालांगिरि खालामग्राफोरखौ पुलिस बादायाव लांदोंमोन। आरो पुलिस बादायाव लांखांनायनि उनाव पुलिस आरो मोसौ फालांगिरिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव मोसौ फालांगिरिफोरा पुलिस ASI खौ गावथारनानै पुलिस बादा सिंनिफ्रायनो खारलांदों। गावथारजानाय अफिसारनि मुङा जाबाय नन्दकिशोर यादव। दा बे जाथायनि सायाव साथाम सिखावफोरखौ बा फालांगिरिफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। गोबां साननो गोनां, मोसौ सिखावफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन नन्दकिशोर बिथाङा बा यादव बिथाङा एरेस्ट खालामखांनायनि उनाव मोसौ सिखावफोरखौ बा मोसौ फालांगिरिफोरखौ लांदोंमोन पुलिस बादासिम आरो FIR लज खालामनो नागिरदोंमोन बा माखासे आयेननि बायदि राहाखौ लानो नागिरदोंमोन। नाथाय बे समावनो साथाम मोसौ सिखावा बा मोसौ फालांगिरिया पुलिसनि सायाव गुलि गावनानै खारखोमालांबाय। दा बेफोरबायदिनो गोबां गिथाव बाथाव खौराङा जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव जायो, जोंनि बे आसामावबो जायो। दा मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव खौरां, बिनि सायाव जों सावरायगोन। जाय खौराङानो जाहैबाय गावनि खर'खौ बा गोदोनाखौ हास'नानै गावनि खर' बाहागोखौ गसाइ शिबनो दान होनो नागिरदोंमोन आरो दानबो होदानोमोन, नाथाय थैथारासै मानसिया। बे समावनो साखाथिनि मानसिफोरा नुनानै बेखौ रैखा खालामनानै हस्पिटालसिम लांनाय जादों। आरो दा बे जायबा सुबुं, बे सुबुंखौ गाज्रि थासारियाव, थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। अदेबानि बे सुबुङा थैयोबो जानो हागौ, नाथाय आं फरायबाय थानाय समाव बे मानसिया थैथ'वाखैमोन। दा बेनि सायावनो जों सावरायगोन। बे जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। उत्तर प्रदेश रायजोआव मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। उत्तर प्रदेश रायजोनि ललितपुराव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि गोदोनाखौ हास'नानै खर' बाहागोखौ दंफां हास'ग्रा मेसिनजों हास'नो नागिरनाय समाव गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। आरो बे सुबुङा गावनि खर' बाहागोखौ गसाइ शिबनो अफार होनो नागिरदोंमोन। गावनि जिउखौ दान होनो नागिरनाय सुबुंनि मुङा जाबाय दीपक कुशवाहा। दीपक कुशवाहाया लेबारनि खामानि मावना जायो। दीपक कुशवाहानि बिफाया बुंनाय बायदिब्ला दीपक कुशवाहाया गावनि खर'खौ गसाइ शिबनो होनो होननानै बुंखाबाय थायोमोन। आरो दीपक कुशवाहाया गसाइ शिबखौ गोबां मानियो आरो फोथायो। बेनिखायनो बियो गावनि खर'खौ गसाइ शिबनो होगोन होननानै रादाय होनाय दंखायोमोन। उनाव दीपकआ बे जाथायखौ मन्दिराव थांना खालामनायाव, शिब मन्दिराव थांनानै खालामनायाव होसिख्रावनायाव साखाथिनि मानसिफोरा नुनानै बा होसिख्रावनायखौ खोनानानै खारलांनानै बे सुबुंखौ थैहां थासारियाव मोननानै बोखांनानै हस्पिटालसिम लांनाय जायो। बे समाव बे दीपक कुशवाहाखौ गाज्रि रोखोमै जोखोम जानायाव फाहामथायगासिनो दङ। गोबां गिथाव बाथाव खौरां। दीपक कुशवाहाया रादाय होखादोंमोन जाहैबाय महादेब शिबनो बा गसाइ शिबनो गावनि खर'खौ दान होगोन। मानोना बे दीपक कुशवाहाया गसाइ शिबखौ गोबां मानियो आरो गोबां फोथायो। बेनिखायनो बियो गावनि खर' बाहागोखौ दान होनो नागिरदोंमोन। बेबायदि मानसि थायो। दा गोबां बायदि खौरां सफैयो। माखासेफोरा आरो गथ' गोरलैखौ बुथारबाथाय थैखानाय मानसिया फैगोन बा थांखांफिनगोन। बेबायदि जाथाया जोंनि बे आसामावबो जादोंमोन। आसामनि दरं डिस्ट्रिक्टआव ना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादोंमोन। थांनाय बोसोराव जादोंमोन। माने जायबा गथ'खौ बुथारगोन, बे गथ'खौ बुथारबाथाय थैखांनाय मानसिया थांखांफिनगोन होननानै बुंदोंमोन। बेबायदि आसामावल' नङा, गोबां जायगाफोराव जायो। आरो माखासे मानसिफोरा माबायदि थायो, बिदि बोरै गोथां जाफिननांगौ जाखो। आरो माखासे मानसिफोरा गोबां अजा फोथायो आरो गोबां फुजारिफोरखौ फोथायो। बेनिखायनो बे जाथाया जायो, आं बेखौनो सानो। अब्ला लोगो नोंथांमोना बे जाथायखौ मानि थाखाय जायो बेखौ मा सानो, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आंथ' बेखौनो बुंनो सानो, जुदि मानसिया मानसिनि रावखौ लानानै बिदि खालामबाथाय गावनो थैगोन। बिदिनो गोबां मानसिफोर थायो। जोंनि बे आसामावल' नङा, गुबुन रायजोफोराव गोबां मोदाय फोथायग्रा, फुजारि फोथायग्रा, नायखांग्राफोरखौ फोथायग्रा, अजा फोथायग्रा गोबां मानसिफोर दङ। अजाया माखौ बुंगोन बेखौनो लागोन। अजाया जुदि बुंगोन नोंनि गथ'आ थांखांफिनगोन, नों सासे मानसि बुथार, बेबायदि नंगौ बायदि बुंथारगोन।
बेबायदि बुंबाथाय मानसिया मोनफिनगोन मा आंनि गथ'खौ साननानै मानसि बुथारनो बागौ बियो। दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय सांग्रां जा। अजाया जेबो खालामनो हाया, बिसोर माबा मोनसे खालामनो हागौ जानांगौ, नाथाय थैखानाय मानसिखौ थांखांफिननो हाया। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आंथ' बेखौनो सानो, बांद्राय दा फोथाय, बांद्राय फोथायनाङाबो नङा, बांद्राय दा फोथायबो। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै, जै बर' हारिनि।